माने बे बुस्थुआ बिदि गेलेजानाय बुस्थु नङा ससे क्लिप लानानै आङो इउटुबाव रि-आपल'ड होनाय बायदि जादों लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअ'आवहाय आंनि गोसो गोरबोजों बरायबाय स' लोगोफोर नोंथांमोना ससे इन्ट्र' भिडिअ'आवहाय नुनानै मिथिखाबाय जानांगौ आरो बेजों लोगोसे टाइटेल आरो थाम्बनेइलाव नङा होमबा स' लोगोफोर आङो दायो नोंथांमोननि गेजेराव बेखौनो लानानै फैदों जे सासे बर' इउटुबार नङा होमबा बियो थैसाम 2 फिल्मखौहाय रेकर्ड खालामनानै गावनि इउटुब चेनेलाव रि-आपल'ड खालामनायनि एसे मानसि जाबायबो खोमा आसोला गरम मानसियासो थांदों एकदम जिबायदि जन खारजि आरो बेजों लोगोसे मा होनो जोंहा ओट्स ओन्थाव एक्स इन्दिबिनि आसोलासो थांखादों एसे एनैयाथ' मानसि जाबायदां आसोला साला माने फिल्म हलाव थांनाय फिल्म नायबाय रेकर्ड खालामबाय बियो आधा घन्टासोनि एकदम आधा घन्टासोनि रेकर्ड खालामनानै रि-आपल'ड खालामना होबाय बे गावनि इउटुब चेनेलाव ओमफ्राय बिराद बुरजा भिउबो जादों दै ओमफ्रायहाय आंबो नुदों बे फिल्म माबाखौ भिडिअखौहाय ओमफ्राय माने आं बेखौनो बुंनो सानो जोंनि गेजेराव गोबां जाम्बा इउटुबारफोर दं फाग्ला एथ'ग्राब लाख 60 लाख मामुलि फिल्म बानायनायाव गारनाया ना 60 लाख फिल्म बानायनायाव थांदों अब्ला दिनै बियो मा होनो फिल्म नायनायाव 1 घन्टा 2 घन्टा 3 घन्टाखौनो होनबाय दे 3 घन्टानि गेजेराव बियो आधा घन्टा फिल्मखौ रेकर्ड खालामनानै मा होनो गावनि माबायावहाय इउटुब चेनेलाव आपल'ड होबाय गोबां मानसिया नायबाय माने हाफ% खाहानिखौ मिन्थिजोबखाबाय आरोखि ओमफ्राय दिनैहाय माने जोंहा माबाया रबि नार्जारि बेजों लोगोसे ब्रादारमोन थांनानै बे इउटुब चेनेल बिगोमानियाव थांनानै एसे एनै माबाहैबाय रायलायबाय अनलायलायबाय गावजों गाव बर' मानसि होननानै अननानै निमाहा होनानै एसे एनै फाइन दाबि खालामबाय आरोखि ओमफ्राय दा गावबो गनायना लाबाय जाहैबाय गोबां ओमफ्राय दायो मा होनो निउसफ्रावबो होबाय आरोखि बेखौहाय दिनै ओरैबायदि माने जाम्बा मानसि दंबावो थांनाय समावबो नुखाबाय नङा होमबा थांनाय समावबो नुखाबाय गोबां मानसिफ्रा बेफोरबायदि हमजानाय फाइन नांनाय दिनै लाजिदोंना लाजियाखै बियो साला मुर्ख मालाबाबो आंनि इउटुबार लोगोफोर आरो इउटुबार फिसा मानसिफोरखौबो बुङो आङो मालायनि बैफोरबायदि फिल्म लाख थाखा गारनानै बानायनाय फिल्मफोरखौहाय मालाबाबो रि-आपल'ड बा रेकर्ड खालामनानै दाहो नोङो नायदों स्रि नायदो लड फैदो नंगौना नङा नांगौबा बै जिथुनाखि मा होनो ट्रेलार हगारोना ट्रेलारफोरखौ होना हो बुं खोन्था ओरैबायदि मोजांथार मोजां जागोन बयबो नायथां होनना बेफोरबायदि बुंना साला गावनि इउटुब चेनेलखौ देरनो गावनि इउटुबखौ भिउ मोननो थाखायसो साला बेफोरबायदि खालामो नोंसोरो रि-आपल'ड खालामजायो माखौ खालामनांगौ माखौ खालामनाङा बेफोरखौ खालामनांगौ एसे गियान मेलेमफोरखौ ला नंगौना नङा होमबा स' लोगोफोर जोंहा भिडिअखौ दसे सम नोंथांमोना नायनानै लादो जिथुनाखि जोंहा जन खारजि ब्रादार ओट्स ओन्थाव ब्रादार बेजों लोगोसे रबि नार्जारि ब्रादार माने आदा बिथांमोना थांनानै रायजो राजा लानानै मिटिं खालामनानै मिलायलायबाय आरोखि दिनै बर'जों बर' होनना अननानै हगारनायखायसो नङाबा जानांगौमोन नोङो दालि ओंख्रि आरो रावबो बेफोरबायदि दा सान गोसोआव मालाब्लाबो मालायनि फिल्मफोरखौ रि-आपल'ड खालामनो रेकर्ड खालामना हगारनो मिथिबायना नायनानै ला चेक खालामनायनि खोथा नङा बियो नों नङा माने अनेक कमेन्ट खोथा नङा 60 लाख गारदों माने बे बुस्थुआ बिदि गेलेजानाय बुस्थु नङा मोनसे जोङो टिम हिसाबै जों खस्थ' खालामो फैसा खरसा खालामनानै जों मावो बेवहाय आर्टिस्टफोरनि खस्थ' दं प्रडिउसारनि खस्थ' दं बेवहाय नोङो 1 सेकेन्डआवनो नोङो 20 मिनिटनि क्लिक खालामनानै जुदि नों बेजोंनो जुदि आरो नोंहाथ' मनिटाइजबाव एडभार्टाइज नुजाजोबो मनिटाइज जाबावनाय चेनेलाथ' बेबायदि दरखारानो गैया 9 दिननि ना 10 दिननि सिगां नों सिनेमा नायनाय समाव नों ब्लगाव एसे 9 days सिगां आरो बे समाव नों भिडिअखौथ' खेबना लाबोदों नों दाबो दं मानोथो भिडिअ हगारनांगौ जादों भिडिअआ माने आं फुल नङा आरोखि आरो फुल नङाबाथ' थांबायना नों 30 सेकेन्डफोरनिबाबो जेबो नङामोन नों 22 मिनिटआ मामुलि नङाना आरो नों फुरा काहानि खोन्थादों फुरा आधा काहानिखौबो मिथिजोब्बाय आं जेनेबा काहानि खोन्थानो बिदि जानाय नङा बायदि सानदोंमोन आरो नङा जायो बेबायदि नङा नोंनि कमेन्टआव बेसेबां मानसिफ्रा भिडिअखौ दान मालायनि फैसा कमेन्टखौबो नों नायाबो चेक खालामाखै नामा खोनासङाखै नामा कमेन्टखौ बेखायनो बुंबाय आङो जेनेबा दाख्लै
फार्स्ट हगारबाय मैया सानसेल'सो जादों नालाय ओमफ्राय नै दहाय फुङावसो नुदों नय दिननि सिगांबो हगारनाय चेक खालामदों नय दिननि सिगाङाव नों 30 सेकेन्ड बो हाबावा सिगांनाथ' बे आलदा जेनेबा आं ब्लक सिस्टेम आरो ब्लक सिस्टेमबावथ' नों गोलाव गोलाव हगारदों ना जों फुरा फिल्मखौनो देखायफुंनो थाखाय गुबुन गुबुन जायगाफ्राव खालामगासिनो दङ सान्तिपुरावनो बिसोरनो लाङा माया होनलायलांबाय बिदि जाबाय माने सिनेमायानो इउटुबाव ओंखारोबा जों बोरै लाबोनो जुदि फिल्मा इउटुबाव ओंखारबायबा मा सिस्टेम मिलायनो गोसो दंना गोसो नङा थानायावथ' दानि लेंहरदों थानायाव थांनो ना बालाय मिलायनो बेखौल' होनखादो आरो जों बारा गोलावखौ रायलायलामोन बे रायलायबाय बेखौ बुजिनांगौ नोंसोर मा होनो जेनेबा मा बुंनो जेनेबा आंथ' दा क्लियारलि खोथा बुंगोन बेवहाय जुदि नोङो 6000 जेनेबा नोङो भिउ थांबायबा नों पार पार्सनाव जुदि नोङो टिकेट हिसाबै जुदि 200 थाखा माबायोबा होमबाथ' अनेक लस जायो बिनिया अनेक लस जायो आरो अनेक मानसियानो नायबाय ना दा भिउसनि हिसाबै हिसाब खालामना खोन्थाबानो जाबाय भिउस हिसाबावथ' जेनेबा 6000 नोङो जुदि मानसि नायदोंबा दाथ' नोङो 5.9 सामथिं थांबाय नोंना भिउआ आरो बै नायग्राफ्राथ' नोङो हारसिंल' नायनाय नङा सानै साथाम जिरायगोन बेवहाय नायगोन जोंनो बेखौ नांबावला दे दा खोथायाव होनदों आरो जेनेबा गुबुननि प्रपार्टिखौ उइदाउट बिदि खालामनाङालै फंबाय बिदि खालामनाङा बिराद गाज्रि बुस्थु बे पाइरेसि होननाय बुस्थुआ खुलुमबाय आंनि मुङा सोमदोन औवारि आङो दिनै बे मिडियानि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव आं बेखौनो बुंनो सानदों दाख्लै बावैसो आं माने मोनसे खामानि बा मोनसे बुहुल खामानि मावदों आरोखि ना जेन'बा दाख्लै RN प्रडाक्सनजों दिहुनजानाय थैसाम 2 सावथुन जादोंमोन दाख्लै बावैसो ओमफ्राय बेवहाय आङो सिनेमा हलाव नायदोंमोन आरो ओमफ्राय सिनेमा हलाव नायनानै बिदिनो ससे क्लिप लानानै आङो इउटुबाव रिआपलड होनाय बायदि जादों आंनि चेनेलावहाय नोंथांमोना येसवारि चेनेलखौ मिथियो जानांगौ जाय मिथियो बिसोरो मिथिगोन आं बेवहाय आपलड होदोंमोन ओमफ्राय बेवहाय आपलड होनायाव माने आंना एसे जाय माने RM प्रडाक्सननि मालिक बेयो आंखौ माने बुंफैदों आरोखि जेनेबा बिदि हगार नामा होननानै आंखौ दा हमफैदों बेखायनो आं बुंनो साननाया बेनो जेनेबा इयुनाव नोंथांमोनाबो सोरबाफोर बिदि हगारनो गोसो जायोब्ला हगारनाङा आं दिनैहाय आंनि गोरोन्थिखौ आं मानिना लानानै आं RM प्रडाक्सननि बिथां रुबि नार्जारि सार आदा बा सारखौ आंखौ निमाहा होदोगोन होननानै आङो मिजिंथिबाय आरो आसाबो खालामबाय बेखिनि आरोखि अब्ला लोगोफोर नोंथांमोना मा सानो दिनै गावजों गाव मिलायलायनानै हगारनायखौसो हगारनाय नङाब्लाथ' CS खासैमोन दालि ओंख्रि जाबायमोन बे बेटाया हो स' लोगोफोर बे भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय मालाब्लाबो गोरोन्थियावबो बेफोरबायदि दा सान मालायनि फिल्मफोरखौ रेकर्ड खालामनानै हगारनो स' थेंक इउ स' माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय नोंथांमोननि कमेन्टखौ नेनानै थाबाय आङो नोंथांमोना मोजां जादों ना गाज्रि जादों बिथांमोना थांनानै रायलायहैनायखौ एसे एनै फाइन फोनांहैनायखौ कमेन्ट खालामना थाब कमेन्ट खालामना खोन्थाहरदो दे